सेन्टाराव जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ हामबाय होनना बुंसै बे मोजां समखौ जोंनो होबावनायनि थाखाय आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायबाय जोंनि बे इवागेलिया गस्पेल चेनेलाव। दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ थांखिनानै जोङो सोलोंगोन। बे बाथ्राया बेनो जोंनि थांखांफिननाय, थैनानै थांखांफिननाय। जिसु ख्रिस्ट'आ जे थैनानै थांखांफिनबाय, दा बेखौ लानानै जोङो सोलोंगोन। नंथारगौयैनो जोङो बिनिफ्राय दिनै मा मोननो हागोन जोङो बेखौ नायगोन। अब्ला जोङो बाइबेलनिफ्राय जोङो मोनसे सिरिखौ जों फरायनानै लानि। जोङो फरायगोन फार्स्ट करन्थियानि लिरनाय 15 अध्यायनि 20 पदखौ जोङो फरायगोन। नाथाय नंथारगौयै ख्रिस्ट'आ थैनायनिफ्राय थांखांफिनबाय आरो बिनि थांखांफिननायानो थैनानै थांखांनायफोरनि थाइजेननाय बिथाइ जाबाय। थैनायफ्रा गासैबो सानसे थांखांफिनगोन बेखौ स्रायै दिन्थिबाय। नंथारगौयैनो जिसु ख्रिस्ट'आ बियो थैदों आरो थैनानै बियो सिखांफिनदों। जेब्ला बियो सानथामनि उनाव बियो सिखांफिनदों अब्ला बियो गोदान महर लादों आरो बियो जेरैबायदि गावनि मावनो गोनां खामानिखौ मावनो थाखाय फैदोंमोन बियो गासैखौबो कमप्लिट बियो मावनानै फोजोबदों आरो बियो देरहासार जानो हादों। दा बे जिसु ख्रिस्ट'नि थैनानै थांखांफिननायानो जों साफ्रोमनि थाखाय थाइजेननाय बिथाइ जाबाय होनना जोङो बाइबेला मिथिहोदों। दा जोङो नायोबा नुनो हागोन जहननि लिरनाय 11 अध्यायनि गासै चेप्टाराव जोङो नायबा मोननो हायो। दा बेयाव बुंदों लाजार मुंनि सासे व्यक्तिया थैबायमोन आरो बेखौ जिसु ख्रिस्ट'आ थांनानै फोथांहैदों आरो बे थैनायनिफ्राय बे सिखांफिनदों। आरोबाव जोङो नायबा मोननो हागोन थोनहरजानायनि 20 अध्यायनि 7निफ्राय 12 नायबा जोङो मोननो हागोन बेयाव मोनसे घटना जादोंमोन। दा बे घटनाया बेनोमोन, मोनसे समाव पाउला इसोरनि बाथ्राखौ बियो खिन्थाबाय थादोंमोन। जेब्ला इसोरनि बाथ्राखौ बियो खिन्थाबाय थादोंमोन अब्ला बेयाव मोनसे गिदिर दाफाफ्राव ज' जानानै दंमोन आरो बे ज' जानानै थानाय दाफाफोरनि गेजेराव गोबांहा जिरायनानै दंमोन आरो बिनि रावखौ खिन्थानायखौ खोनासंबाय थादोंमोन। बे पाउला इसोरनि रावखौ खिन्थाफुबाय थानाय समावनो सासे जोहोलावा थेन्थ'नानै बियो गाहायाव गोग्लैलांदोंमोन आरो गोग्लैलांखांनायनि उनाव बियो थैदों। दा जेब्ला बियो थैदों अब्ला बेखौ पाउला थांनानै बोखांहैदों आरो बोखांनानै गोबां मानसिफोरनि गेजेराव बुंदों जाहैबाय बे मानसिया थैयाखै, बियो गोथाङैनो दङ। नाथाय बे मानसिया थैखाबायमोन जोंनो बाइबेला मिथिहोदों। दा बे फोथांफिनजादों, थैनायनिफ्राय बे सिखांफिनदों। दा नैबे मोननै घटनाया जोंखौ मिथिहोदों जाहैबाय मानसिया थैगोन आरो बियो थांखांफिनगोन। दा बे सानै व्यक्तिया लाजार आरो बे इउटिकास मुंनि सासे जोहोलाव बिसोर थैखाबायमोन, थैनायनिफ्राय बिसोर फोथांफिनजादों आरो बिसोर थैनायनिफ्राय बिसोर सिखांफिनदों। आरोबाव दानिया बे सिखांफिननाया मोननै रोखोमनि जोंहा जागोन। दा बे सिखांफिननाया मोनसेया थैनानै सिखांफिननाय आरो मोनसेया गोथाङैनो मोनसे महिमानि देहायाव सोलायलांनाय, जामनो रोङै मोनसे देहायाव सोलायलांनाय। जागायजेननाय 5 अध्यायनि 21निफ्राय 24 पदआव नायोबा जों मोननो हागोन। दा बेयाव सासे इनक मुंनि सासे व्यक्ति दंमोन। बियो इसोरजों खाथि सोमोन्दो दंमोन, बियो इसोरजों थाबायबाय थायोमोन आरो बियो इसोरजों थाफायोमोन। नाथाय थाङै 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 बियो थाबायै थाबायै सानसे समाव बियो सोरगोसिम बियो थाबायलांदों आरो बेखौ माब्लाबाबो संसाराव नुफिनाखै। दा बियो मोदोमखौ लानानैनो बियो सोरगोसिम बियो थाबायलांदों आरो बेखौ इसोरा लानानै थांदों। आरोबाव नायोबा जोङो मोननो हाबावो मोनसे बिदिन्थि हिसाबै 1 राजा बलिनि 2 अध्यायनि 11 पदआव बुंदों बेयाव एलाइजा आरो एलिसा बिसोर सानैजों रायज्लायबाय थादोंमोन रायज्लायै। जेब्ला बिसोरो रायज्लाय थांबाय थादों अब्ला बे समावनो नख्रांनिफ्राय मोनसे गराइनि रथ फैनानै एलाइजाखौ लानानै थांदों। दा बे एलाइजायाबो मोदोमैनो बियो सोरगोआव बियो इसोरजों लांखोजादों। दा नैबे सानै व्यक्ति इनक आरो एलाइजा बे सानैबो व्यक्तिया मोदोमखौ लानानै बिसोर सोरगोआव बिसोरो थांदों आरो बिसोरखौ इसोरा लानानै थांदों। दा बे साब्रै व्यक्तिफोरखौ आङो बाइबेलनिफ्राय लाबोबाय। दा आङो बेयाव मोननैखौल' लानानै फैबाय, सासे लाजार आरो सासे इउटिकास मुंनि सासे जोहोलाव आरो मोदोमै सोलायनाय, मोदोमै सोरगोआव लांखोजानाय इनक आरो एलाइजा बे सानैल' व्यक्तिखौ आङो बेयाव बिदिन्थि हिसाबै लाबोनाय जाबाय। दा अनजाग्राफोर, दा जिसु ख्रिस्ट'आ जेरैबायदि थैनायनिफ्राय बे सिखांफिनबाय, नंथारगौयैनो जों फोथायग्राफ्राबो सानसे थैनायनिफ्राय जोङो सिखांफिनगोन आरो जायफोरा गोथाङै थादों बिसोरबो जोबनो रोङै, फोननो रोङै, सेवनो रोङै मोनसे सोरगोनि ग्ल'रिफाइ बडिखौ मोनगोन। दा जों अब्ला मोनसे बाइबेलखौ जोङो फरायगोन। 1 थेसलनियाननि 4 अध्याय 16, 17, 18 पद।
आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ, गाहाय आखुनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुर सुनायखौ खोनागोन। आरो फोरबुआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनायफ्रा थांफिनगोन। बिनि उनाव जों थांनानै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे नख्राङाव फोरबुखौ लोगो हमनो थाखाय जोमैयाव लांखोजागोन आरो जोङो अरायबो फोरबुजों लोगोसे थागोन। बिनिखायनो बे बाथ्राफोरजों नोंसोरो गावजों गाव थुलुंगा होज्ला। दा नंगौ अनजाग्रा लोगोफोर, जायफोरा थैनानै थांबाय बिसोरो गमा सानसे सिखांगोन। पाउला मिथिहोदों थिस्सलुनिकायाव लिरहरनाय लाइजामनि गेजेरजों। सानसे जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बियो सोरगोनिफ्राय बियो बुहुमाव फैफिनगोन, गोबां बेबायदि गोमखावनायजों बियो बुहुमाव फैगोन आरो गोबां आत्माफोरखौ लानानै बियो फैगोन। बे समाव जों थैनानै थांनायफ्रा सिखांग्रोगोन आरो जों जायफ्रा गोथाङै दङ जोंबो बे इसोरखौ जिसु ख्रिस्ट'खौ लोगो लानो थाखाय जोंनियाव जोंबो लांखोजागोन। अनजाग्राफोर, बे जिसु ख्रिस्ट'आ जेरैबायदि थैनायनिफ्राय थांखांनानै खिन्थाबाय, जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनायफ्रा बियो नंथारगौयै थांखांगोन आरो जोबनो गैयै जिउखौ नाजावगोन। आरो जों गोथाङै थानायफ्राबो जायहा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, जोंनि देहाया जामनो रोङै देहायाव सानसे सोलायस्लाय जागोन। अब्ला हामबायसै अनजाग्राफोर, जों साफ्रोमनि सायाव इसोरा गेदेर बोर आरो आशीर्बादखौ लाबोथोंसै। हामबायसै।